खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ नाथाय दिनै राजानि हेल्थआ एसे मोजां नङा माने फुंनिफ्रायनो उदै सागासिनो दङ आरोना ओमफ्राय दिनै जोंनि बेबी सानैनि 9 मान्थनि भेक्सिन दङ दा बेखौनो जोङो भेक्सिन थुनो थांनो थाखाय ओंखारबाय सासेखौ आइ अन्दिया लादों ओमफ्राय सासेखौ आं लानोसै आरो दा नोंथांमोननोबो जोङो देखायनो सानबाय थ' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम आं देखायलांबाय थानोसै दायो नै जोङो ओंखारबोबाय न'निफ्राय ओमफ्राय मोनसे जारला जाहैबाय जे रिधिमाया उन्दुनानैनो सिखाराखै दायो डाइरेक्ट थांनानै सोगाबहैनायसो जासिगोन आरो भेक्सिनखौ जोंनि गामिनि रंगमन्सआवहाय होयो मेडाम मोना अलरेडि सफैनानैनो दंफैयो एक्चुअलि आङो फन खालामनानै सोंहरखादोंमोन आरो जे सफैबायना सफैयाखै होननानै सफैदों होननायखाय जोङो हाखु दाखु ओंखारबोबाय ओमफ्राय नै जिरायबाय जोङो होसिगोनानो आरो बिसोरखौ जोंनो फार्स्टमोन आरोना जोंनि वेटखौ सुबाय फार्स्टआव आंनि वेटखौ सुग्रोनानै लाबाय बेनि उनावहाय बेबिखौ बाम होनानैहाय सुबाय आरो उनावहाय माइनास खालामलायनानै बेबिनि वेटखौ मोनबाय आरो 6 केजि जाहैबायानो आरो सानैबो एखे जिखुनु मोनो आं माथो आइ हेरिकेटा इकेटा ठीक নহয় আমি দেখিলে গম পাব দে তানিশা बेखौ ला ट्राइ रबाय रे এই জমটো itu lo bisi হয় 6 दिन खालिनो 6 केजि जाहां थाबायनो हाथारसिगोन सोनो उन्दुनो खारखासिगोन नालाय गंब्रै मोनगोननो मा मादोनो सेसखासै गाबनाया गाबहांबाय नामा तानिशा गिदों मामा गंब्रै ना गिदों नुबाय माखौबा नांगौ जालायबाय नै बाबाखौ नाय गंनै बिजिया गंनै नङा गंब्रै सासेयावनो गंब्रै बापरे सासेयावनो गंब्रै एबारना सिख्ला देरनाय 9 मासनि नालाय गंब्रैनो दा आरो बिनिफ्राय ओमफ्राय 16 मासनिफ्राय 24 मान्थसनि गेजेराव ने apa गंब्रै नङा बिबै जा माबानि बिखुनजोनि बिनानावबो जायो ओमफ्राय बाबा उन्दैनि बिजावजालि इदियाथ' थिके আছে थिखा गाबा बेहा गाइखेर लुगैबाय नामा एसे गाइखेर ओरैनोलाय गंब्रै बिजि ओरैनोलाय मा गाबगोन आरो बियो मिथिखायो आं गाबखागोन गाबगोन नङा साइसनि गाब दे होमबाबो साइसनि गाबनो थिनदों आफाया आंल'सो बिजि लानांगौ नामा जादों बे दे मेथाइ दे मेथाइ जादोंहाय टेस्टी बियो जानो गिनानै जि माबा खालामखादों मामा मेथाइसो आम टेस्टी दे आम टेस्टी सानैबो मुलि जाबाय थाग्राखाय बिजि आखाना गामि दरसेनिखौ लादों बबेथिं होगोन दा आथिङाव सिङा बे आन्दाया ओरैजाय लादों होनलाय नों आखायाव मानि आखाइ आगदा दे सुना दे मामा Ridhima sana Ridhima sana Aisana Gak dia ide Ridhima Cocomelon
The wheels on the bus go round and round, round and round, round and round. The wheels on the bus go round. Cocomelon mama, cocomelon, cocomelon. Cocomelon naik ganda, di mana sana deh? Cocomelon, cocomelon, cocomelon. Mama. Pas gongseखौ थुखांनायनि उनावनो जा गाबखाबाय दायोथ' आरो गंथाम दंबावोसो गंथामावबो बिराद गाबगोन बियो मोनथिखादों जोङो दायो बोलो रानायजों मानायजों गाबनायनि साउन्डआबो जा गोसा जाखाबाय आरो ओमफ्राय नै सेकेन्ड भेक्सिनखौ होबाय फेन्दायाव होदों आरोना ओमफ्राय बेयावबो नै जा गाबदों अन्थाव बाथावनो माने नायनानै मारैबा मोनजोबदों आरोना रावबो गावनि फिसाखौ बेबायदि गाबनाय नायनो हायाना गाबनो ओंखारलाय लायदों ओमफ्राय मा खालामनो गाबनोथ' हाया आरो जोङो बिमा बिफा जानानै जुदि उइक जायोब्ला गथ'खौ मारै सामलायनो ओंखायनो स्ट्रं जानानै थाबाय आरो गथ'आ गाबनायखौ नायनानै थानो गोनां जाबाय उफाय गैला जायखिजाया बेफोर भेक्सिनाथ' गथ'फोरनि मोजांनि थाखायसो नालाय ओंखायनो बेखौ साननानैनो गोसोखौ बुरखायनानै दोनबाय आरो नै लोगोसे सानायखौ होबथानो थाखाय जोङो फार्स्ट जेब्ला बिसोरखौ भेक्सिन थुजेनग्रोदोंमोन बै समावहायनो माने नार्स आन्टि सासेया हमिय'नि मोनसे मुलि लानो थिनदोंमोन आरोना जाय माने पेनखौ रिडिउस खालामनानै होयो आरो ओंखायनो जोङो बेखौ दोननानै लाबाय थाखादों एभ्रि टाइम बिजि थुब्लानो जोङो बेखौ बाहायो आरो ओमफ्राय बेखौ बाहायनायनि उनावहाय माने गथ'फ्रा माने आथिं आखाइखौ सोमावलाबायबाय थायो साया खोमा आरोना थान्दा मोनो खोमा बेखौथ' जों मिथिला मानो होनबा जों बाहायफेरनो मोनाखै नालाय फार्स्ट टाइम बिसोरनावहाय बाहायदों जेसेबांखिनि भेक्सिन थुदों एसेबांखिनिनो माने बिसोरखौ जोङो नुनाय हिसाबै माने जेबो सानायखौ देखायाखैमोन आरो बिसोरो आथिं आखाइ गासिखौबो सोमावलाबायबाय थादोंमोन आरो एबारबो फुननानै होबाय जोङो जाहाथे माने साबाय थाबाथ' गथ'फ्रा गाबो नालाय जोंना जाहाथे गाबा आरोना सानायजों माने बामनायावबो बिराद सायो नालाय दायो नै फोर्थ भेक्सिनखौ होबावनोसै मानसियाथ' गोलोमनायजों सेस जाखाथारबाय आरोना फार्स्टिं जोङो गिसिबबो लांनो बावगारबाय बे खोथाखौ गिबियावनो साननांगौमोन आङो खिन्थु हाखु दाखुआवनो बावगारबाय आरो गथ'फोरखौ देलायहोनायावनो मानायावनो माने माबा मोनसे मावनांगौआ थालांखाथारो आरो बिराद गाबबाय बुरखायनो हाया जाथारलायदों आरोना मारै बुरखायनो सानबाबो सानग'लायनो हायाखै बिराद गोलोमखाथारदों गथ'आ अन्थाव बाथावनो Gaba mama. Oi. Udah deh. Udah mama. Izin tabalai. Izin tabalai. Ajang kro. Patient. Airo. दायो जाहैबाय तानिशानि फाला तानिशायाबो जा गाबखाबाय फार्स्ट भेक्सिनखौ होनाय लोगो लोगोनो अन्थाव बाथावनो सासेयावनो मा जायो बिमा बिफाया गाबनायखौ नुनानै बिराद गाबनो ओंखारो बाट जोंनाथ' नै सानै जाबाय जा गाबनो ओंखारदों बेखौ बुरखायनो ना बेखौ बुरखायनो माने मानसि बिराद नांगौ जाखाथारो आरोना जोंनो ओमफ्राय नै बेनो आरो सेकेन्ड भेक्सिनखौ होबावबाय जा गाबदों मा खालामनो दा गाबनायखौ जेबोथ' खालामनो हाला भेक्सिनखौथ' लाखाथारनांगोन ओमफ्राय नै जोब्राबलाबायदों आरो बियो जानो ओमफ्रायो उनावहायथ' नार्सफोरखौबो नायदों आरो मानसिखौ सिनायनाय जाबाय नालाय बिसोरो ओंखायनो माने सोर होदों सोर मा खालामदों बेखौ माने नायजोबखाथारो आरो रावजोंबो थानो नागिरलाबो सिनायबासो थायो आरो ओमफ्राय नै बेहाबो बिराद गाबनानै गोलोमफ्रुलायबाय अना खानानै मोदै गलायलायनायनो बिराद दुखु मोनदों आरोना जोङो फुरा गामि गंसेनि बिजिखौनो बिसोरनो होनाय जानाय बायदि मोनबाय आरो आठथा जाबाय नालाय
गासैजों माने सानैजों आरोना सासेयाव गंब्रैयै सानैजों 8था जाबाय नालाय फुरा गामिनिनो भेक्सिनखौ लाजोब्बाय बिसोर होननानै रायलायदों आरोना आइबो आंबो ओमफ्राय नै जोंना होखांबायानोसै होखांनायनि उनावहाय लासै लासै मानसिफ्रा फैदों जानांगौ ओमफ्राय जोंहा होखांनानैनो डाइरेक्ट न'आव फैबाय आरोना बिसोरो बिराद गाबदोंमोन नालाय ओंखायनो न'आवहाय थाब थांनानैहाय बिसोरखौ माने बुरखायनांगौ मानांगौ होनानैहाय जोङो भेक्सिन होखांनाय लोगो लोगो लानानै फैबाय आरो ओमफ्राय भेक्सिन थुनायनि सार्टिफिकेटखौ नोंथांमोना अनलाइनबो लानो हागोन आरोना गोसो जायोबा माने बांद्राय जोङो हार्ड कपिखौ लानानै बेरायबाय थाया नालाय ओंखायनो सफ्ट कपि नांगौ जायोब्ला जोङो माने बेखौ डाउनलड खालामनानैबो लानो हागोन आरो बेवहाय जे जोंनि मबाइल नाम्बारावहायनो मेसेज फैखायो नालाय थ' नोंथांमोना बे लिंकआव थांनानैहाय थुनानै माने डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो गंब्रै गाहाम बोरै नायनो तानिशाखौ आयो सना मेथाइ जानोसै ने मामा मेथाइ जानोसै बिजि लानायनि उनावहाय देरबाबो बिजि लाबा जों माबा होगोन होननांसिगोन आरो मेरिगल्ड मोनजासिगोन बिजि लाबा मेथाइ मोनजायो मामा बोरै माखौ नांगौ हा मेरिगल्ड हरदो एसेयानो जागोन दे अनलाइन होनसै ना लाबोदों नोङो दङ जादो मेथाइ जागोन ने 8टा सानैजों बेनोथ' दाना माबा माबिनो जापानिस एनकेफेलाइटिसनिबोनो ओमफ्राय बसन्त बेरिनिबोनो आरो माथाय होखाजोबो हराव एसे लोमजागोन होनदों मेथाइ मोनजाबायलै बोरो बिजि सुजाबा मेथाइ मोनजायो ने जादो गथ'फोरखौ बिबैजों दोनथ'नानैहाय दायो जों सानैया रौतायाव थांगासिनो दङ बेना उदैया एसे सादोंनो ओंखायनो आल्ट्रासाउन्ड खालामनो थांगासिनो दङ आरो मा जायो दायो आइ हप कि थांनाय लोगो लोगो नायनो मोनो आरोना नङाबा बिथिंजाय गथ'फ्राबो गाबोब्ला दिगदार जागोन नालाय ओंखायनो ओमफ्राय गथ'फोरनो भेक्सिन थुनाय बिदि गाबनायाव जा गाबनो ओंखारफाबाय माने हांमा सुरहाब गाबलायलायबाय गथ'फ्रा गंब्रै गाहाम नालाय आरो जि आथिं जोब्राबदों आखाइखौ नारखारदों आरोना बोलोआ जाथारबायना बिसिना ओमफ्राय दायो 9 मान्थनि उनावहाय 16 to 24 मान्थ्सनि गेजेराव दंबावो बे समावहायथ' आरो मिन्थिसिनबावगोन बिसोरो नुबानो गाबगोनसो बायदि मोनबाय आङो ओमफ्राय 6 मान्थनि उनावहाय बिसोरनो भिटामिन दौगोननो बिदिनो मेगननि भिटामिन होन्दों आरोना नार्सआ 6 मान्थनि उनावहाय दौबाय थानांगौनो बेसेबां गोबावसिम मोनथाय बेखौ बावबाय आङो ओमफ्राय दिनैनि थुनाय भेक्सिनफ्रा गंसेया जापानिस एनकेफेलाइटिसनिनो ओमफ्राय गंसेया बसन्त बेरिनि बे आइजे ओंखारो बेनि आरो बे गंनैखौ आङो सोंनो बावबाय आरोना गथ'फोरा गाबनायजों माजों आङो जेबो रायलायनायनि मुदानो गैयामोन आरोना दायो बेखिनियानो बिराद गाबबाय दा थांनानै थाब फैनोसै आरो सानैजों गिदों नामा नोङो आल्ट्रासाउन्डखौ जेबो ओंखाराबानो जाबाय बाट एसे ओंखारगोन बायदि मोनखादों आरोना अन्थाइ ओंखारगोन बायदि स्टन लेफ्ट किडनियाव गोदो राइट किडनियाव दङमोन बियो गाबायमोन आरोना दायो लेफ्टआवहाय एसे सानाय मोनदोंनो आरो दा बहुत सादोंनो दिनै फुंनिफ्रायनो ओरैबायदि सादों मानसिया माने मारै थागोन माने सानना मोनाखै आरो बियो दायो बेखौनो माने खिनो थांबाय थादोंना नोङो जों दायो रौता सफैबाय नै रौता टाउनावहाय ओमफ्राय जों जेराव थांगोन बेयो जाहैबाय तेजपुर र'डआव दङ मोजांथार आरोना बे क्लिनिकआ नायखांबाय मा होनदों दङ फिसानो जाहांदों
जाहांदों नै बिथिङाथ' दंखायोमोन ओमफ्राय गैला ओमफ्राय दा आरो फिसा फिसा दङ ओमफ्राय नै बिथिंजाय एकदम नालायाव गहां जानानै दं मा जानो थिनाखै बेदर ओमफ्राय मोनजाया मा लोंनो थिनदों दै नङा बियार बाकारdi जाबाय जोंना खामानिया ओमफ्राय बेना नालायावहाय अन्थाइ फिसा फिसा मोनदों आरोना ओंखायनो बिराद सादोंमोन खोमा ओंखारसिगोनखाय थानोनो हायाखै जाय अन्थाइ जाजादों बिसोर मिथिगोन माबायदि सायो गाबदो ना मानो उन्दुनोबो हाया गसंनोबो हाया बबाव थाबा मारै उन्दुबा सान्थि मोनगोन बेखौल' खायदा नागिरबा मोना दय बेन्थ' नोङो बा बिसिनायाव मारै उन्दुनो मारै थानो जागासिनो ना 10 बार खिदों 10 बार खिदों आङो पुरा प्रेसार होनाय बायदि मोनो ना बेनि जेबो मुलि गैयानो दैयानो आरो मेडिसिन ओमफ्राय एक्सारसाइज खालाम आरो नोङो बेदरफोर जानायखौ खमायनांगौ आरोना बांद्राय जानायजोंबो माने जायो ओंखायनो गासिखौबो माने जा बाट लिमिटाव आरोना लिमिटाव नों जायोब्ला जेबो जाया आरोना जायखिजाया खामानिखौनो जोङो लिमिटाव मावनांगौ लिमिटाव मावोब्लानो जेबो गाज्रि जाया आरो इंलिशनि मोनसे प्रभाब दंब्रा too much of everything is bad yes दायो नै रिपर्टखौबो मोनबाय